अभी देखने आया, साला मेरे को देखने है नहीं। प्ले प्ले प्ले। Hey guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरबाय। स' दिनैनि भिडिअआनो जागोन, नोंथांमोना आंनि थाम्बनेलखौ नायनानै अलरेडि मिथिखाबाय जानो हागौ आरो गोबाङानो मिथिखायोबो। जोंनि जायगायावनो डिमाकुसियावहा बड'लेण्ड गेलेन्स फुटबलनि फाइनाल मेच दं, बेखौनो आङो नायनो फैदों आरो बेयाव गोबां आर्टिस्टफोर फैगोन, गोजान गोजाननि मानसिफोर फैगोन। बेखौनो आंनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। खिन्थु आं आंनो भिडिअआव नुजानाय नङा, माने नुजानो गोसो गैया आं दिनै। थेवबो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। जा मानसिनो नायलांबाय थादो नोंथांमोना। जा मानसि लोगोफोर नुहुरा, प्लेयार्सफोरखौनो खर'बो नुहुरा, जेन तेन नै चेयार सायाव जिरायफैनो मोनबाय। बेनिफ्रायसो मोजां नुहुरबाय आरो। खेलायाबो स्टार्ट जाबाय नै लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय था। वाइटआ मणिपुरनि आरो ओमफ्राय बे ग्रिनआ कलकाता। फुल सापर्ट दं मानसिफोरा मणिपुरजोंनो। नायनोसै ना माबे देरहायो। Bisa dulu kayak apa? Gimana bay nào bay nữa? No. सिख्लाफोरा पुरा मोसानो रेडि नै। ब्रेक जाबा मोसागोन आरो बिसोरो। ब्रेक जासिगोन दसेबाव। बयस फैदों नै गाइस। खेला नायनो गारना नायहरजोब्बाय मानसिफोरा। फाग्लाया हागिसजों फैदों। प्ले प्ले प्ले। Hey, B-boys, come! B-boys!
playing singer. Ritu Bapak Betara bahagia lakukan. Miras, har bitang event, bitang nahu bahagia lakukan. ब्रेकनि उनाव आरो खेला स्टार्ट जाफिनबाय नै लोगोफोर फाइनाली खेलाया जोबमारबाय मणिपुरानो थांबाय गाइस नै बान्था रानगासिनो बान्था राननाय हाबाफारिया जोबबानो सिलभार जुबली सेलिब्रेशन प्रग्रामा स्टार्ट जासिगोन माखासे आर्टिस्टफोर फैदोंना नायलांनोसै नोंथांमोना नायबाय था जानानै एसे नायलांनोसै You're the light, you're the night, you're the color of my life. You're the cure, you're the pain, you're the only thing I want. Never knew that you could mean so much, so much. Heading in, heading out, on the edge of paradise. Every inch of your skin is a holy grail I go to find. Never knew that you would mean so much, so much. Sing with me, love me. May I request Bodoland, please welcome and good Aruna in order to welcome her on the stage. Now sing on the road the stage. Thank you so much. It's a great evening for me to performing in front of you. Such a lovely crowd out here. और मैं फर्स्ट टाइम दिमागुशी आई
seriously, I'm so excited to perform in front of you all और silver jubilee celebrations of Gallants Gold फुटबॉल टूर्नामेंट के सारे चैंपियंस को कॉन्ग्रेचुलेशंस। सो अभी मैंने इतने सारे सुरीले सिंगर्स को यहाँ पे सुना है, बहुत मजा आ रहा था एंड अमेजिंग बैंड। सो सभी के लिए एक बार जोरदार तालियां हो जाए। और आप लोग तो कमाल की वाइब्स दे रहे हैं, बड़ा पॉजिटिव एनर्जी। चांदनी करी, कोई आगे कोई पीछे, कोई ऊपर कोई नीचे, सब मुझसे पूछते हैं तू कौन देश से आई। This was my sound check. जलेबी भाई आप सबके लिए the real jalebi is here. So let's make this night to remember and let's rock